हेलौ लोगोफोर, गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि डिजिटेल आपडेट चेनेलाव फिन बरायना लाग्रोनाय जाबावबाय। दा लोगोफोर, नोंथांमोननि थाखाय आं मोनसे साख्रिनि आपडेट्स लानानै फैदों लोगोफोर। दा नोंथांमोनहा स्किप खालामालासे भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। दा जोंहा बे भिडिअआव नोंथांमोनहा गासै A to Z डिटेल्स मोनगोन। जोङो बे भिडिअआव डिसकास खालामगोन। नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल एबा टाइटेलखौ नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ, नङासै लोगोफोर? दा बे साख्रिया जोंना मानिफ्राय ओंखारना फैदों? ITPB कनस्टेबल ड्राइभार पस्टनि साख्रि बियो, बेनिफ्राय ओंखारना फैदों जोंहा। दा बिनि सायावनो जोङो डिसकास खालामगोन लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों। दा बिदिब्ला लोगोफोर, मानोथो गोबाव खालामबावनो, भिडिअखौ जों स्टार्ट खालामदिनिसै। दा लोगोफोर, जों अफिसियेल वेबसाइटआव फैबाय। दा बेवहाय साख्रिनि पस्टआ मानि ITPB निफ्राय ओंखारना फैदों दै लोगोफोर, जोंना साख्रिया। दा बेवहाय कनस्टेबल ड्राइभार पस्टआवहाय साख्रि मोनगोन आरोखि ना। बेनि पस्टआहाय बेसेबां दं? टटेल भेकेन्सियाहाय 545 जन आरोखि ना, बिनि टटेल भेकेन्सियाहाय। दा नैबेवहाय नायनो हागोन ITPB कनस्टेबल ड्राइभार भेकेन्सि केटेगरि वाइसआवहाय जोंना जेनेरेल खथायाव बेसेबां दङ? 209टा पस्ट दं। SC खथायावहाय जोंना बेसेबां पस्ट दं? 77 जन पस्ट ओंखारना दं। ओमफ्राय जोंना ST खथायाव बेसेबां पस्ट दं? 40टा पस्ट दं। OBC फोरनाहाय बेसेबां खथा दं? 164 जन खथा दं। ओमफ्राय EWS बिथांमोनहा बेसेबां दं? बिथांमोननि खथाया 55 जन, बिथांमोननि खथाया ओंखारना फैदों आरोखि ना लोगोफोर। दा जोङो बेनि एज लिमिटखौहाय जोङो दानिया सावरायनोसै। दाना बेनि एज लिमिटआ बेसेबांनो लोगोफोर? बेनि एज लिमिटआहाय 20 इयार्स जाबासो एप्लाइ खालामनो हागोन लोगोफोर। 20 इयार्सनिफ्राय लानानैहाय जोंना 27 इयार्ससिम जागोन आरोखि ना लोगोफोर। दा जोंना मा होनो ST फोरनाहाय जोंना मा एज रिलेक्सना बारा मोनो नालाय, 5 इयार्स। दा जोंना 27 प्लास बेसेबां जागोन लोगोफोर? 5 इयार्सबा बेसेबां जायो जोंना टटेल? 32 इयार्ससिम जों SC फोराहाय जोंहा बे पस्टआवहाय एप्लाइ खालामनो हागोन आरोखि ना। ओमफ्राय बिथांमोननि OBC फोरनियाहाय बेसेबांसिम एप्लाइ खालामनो हागोन? बिथांमोना 27 इयार्ससिम प्लास बेसेबां बिसिना 3 इयार्स मोनगोन। बिथांमोना बेसेबां जागोन? बिथांमोना 30 इयार्ससिम बिथांमोनहा एप्लाइ खालामनो हागोन आरोखि ना लोगोफोर। दा बेनि ग्रेड पेआहाय जोंना ग्रेड पेनियाहाय बिराद मोजां लोगोफोर। 21,000निफ्राय जागायनानै जोंना 69,000सिम मोनगोन आरोखि ना लोगोफोर। दा एलिजिबिलिटियाहाय बेवहाय जोंहा जायखिजाया मेट्रिक पास जानायानो एप्लाइ खालामनो हागोन। ओमफ्राय बेजों लोगोसे जोंना मा थानांगोन? ड्राइभिं लाइसेन्स, जोंना भेलिड ड्राइभिं लाइसेन्सआ थाथारनांगोन आरो लोगोफोर। दा एप्लाइ खालामनाय समावहाय जोंहा माखासे एप्लिकेसन फिस होनांगौ। दा जेनेरेल आरो OBC बिथांमोनहा जोंहा 100 रुपिस पेमेन्ट खालामनांगोन। बाट ST आरो SC एक्स सार्भिसमेन फेमेल बिथांमोनाहाय जोंना पेमेन्ट थाइसेबो खालामनाङा लोगोफोर। जोंना निल होखादों बेवहाय ना। दा बिनि माबायाहाय मा रोखोम जागोन? सिलेक्सन प्रसेसआहाय सिगाङावनो मा होनदों? फिजिकेल एफिसिएन्सि टेस्ट जागोन, फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट जागोन, राइटेन एग्जामिनेसन अबजेक्टिभ टाइप जागोन बियो, डिटेइल मेडिकेल एग्जामिनेसन जागोन, रिभिउ मेडिकेल एग्जामिनेसन जाबावगोन लोगोफोर। बिनि उनाव मा जागोन? बिनि उनाव डकुमेन्टस भेरिफिकेसन लास्टआव स्टेप बाय स्टेप जोंना बेबायदिनो एग्जाम जालांबाय थागोन आरोखि ना। दा बिनि
मा होनो लास्ट डेटआहाय जोंना नैबेयावहाय होना दोनखादों 6 तारिख नभेम्बरावहाय लास्ट डेट आरोखि नभेम्बराव जोबगोन 6 तारिखआव। बेनिखायनो जाय जाय गोसो दं नोंथांमोनहा थाबैनो एप्लाइ खालामनानै लालायबानो जाबाय। ओमफ्राय बिनि एप्लिकेसन लिंक एबा सर्ट लिस्ट नटिफिकेसन एडभार्टाइजमेन्टखौ डाउनलड खालामनानै नायनो थाखाय नोंथांमोना मा खालामनांगोन, नैबे क्लिक हियार नुदोंना, नैबेसो मोननै लिंकआवहाय जायखिजाया मोनसेयाव थुनानै होबानो नोंथांमोनहा एडभार्टाइजमेन्टखौ नायनो हागोन आरोखि ना। दा नै डाउनलड जाबाय लोगोफोर। दा बेबायदि फैगोन बिनि माबायाहाय PDF फाइलाहाय। नोंथांमोना बेखौ नायनानै लाबानो जाबाय। आं डिसक्रिपसनाव बिनि लिंकखौहाय होना दोनखागोन। दा बिनि सर्ट लिस्टआ ओंखारना फैबाय लोगोफोर, बिनि नटिफिकेसना ओंखारबाय, बाट बिनि अनलाइनाहाय दाबो अपेन जाथ'वाखै लोगोफोर। जानो थांगासिनो दं बिनि अनलाइनाहाय 8 तारिख अक्ट'बरनिफ्राय जागोन बिनि अनलाइनाहाय। ओमफ्राय बियो नभेम्बर मासनि 6 तारिखआवहाय बिनि एप्लाइआ जोबहैगोन आरोखि ना लोगोफोर। दा नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय। फैबाय थानाय 8 तारिख फैबाय थानाय 8 तारिख अक्ट'बर मासावहाय नोंथांमोनहा एप्लाइ खालामनो हासिगोन आरोखि ना लोगोफोर। दा नोंथांमोनहा नेनानै थाबानो जाबाय। जाय जाय एप्लाइ खालामनो गोसो नोंथांमोनहा एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय। दा बेनि सेलारियाबो जोबोद मोजां लोगोफोर, आरो सेलारिजों लोगोसे बिनि पस्टआबो जोबोद मोजां दङ। नोंथांमोनहा नेनानै थाबानो जाबाय। बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। नेक्स्ट भिडिअजों लोगो मोनबावगोन लोगोफोर। दा जोबथारनायाव आं नोंथांमोनखौ मोनसेल' रिकुवेस्ट खालामहरनो सानदों लोगोफोर, जाय जाय दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखै आरो जाय जाय गोदानै आंनि चेनेलाव फैदों नोंथांमोनहा अनलायनानै बयबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लालायबानो जाबाय, जाहाथे बेबायदिनो गोदान गोदान जब्स आपडेट्स नोंथांमोनहा बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो। स' बिदिबा लोगोफोर, थेंक इउ फर वाचिं।